खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिहेथु 13 बोसोर बैसो सिंनि थामथि जोलुर बादायलायनाय जिहेथु नैबे नदुवार बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार हालामनि चिरां गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय जानो थांगासिनो। दा बे गाबोननिफ्राय जानो थांनाय गेलेग्रा फोथाराव दा दिनै गेलेहोगोननि थाखाय माखासे साजायनाय बा बाउन्डारि खुंनाय बेफोरो सोलिगासिनो। आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जिहेथु गाबोननि दिनाव जिहेथु 13 बोसोर बैसो सिंनि थामथि आरो सेथि 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाया जिहेथु गाबोननिफ्राय जानो थांगासिनो। नैबे चिरां गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जिहेथु नदुवार बिश्वनाथ जिल्लानि सिङाव नदुवार हालामाव जानो थांगासिनो। आङो नैबे जिहेथु बिश्वनाथ जिल्लानि सासे दैदेनगिरि आफादगिरि आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेथु बिथांमोना थामथिम खालामबाय थादों जिहेथु थामथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हौवासा आरो हिन्जावसाया जिहेथु गाबोननिफ्राय जानो थांगोन। आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। बड'फा गोजोरथियारि मावथांखिनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय, बे हौवासाफोरना देग्लाय थामथि बोसोर आरो हिन्जावसाफोरना देग्लाय गिबि बोसोर माने सेथि बोसोर, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद मोननै जनाव गाबोन सालायजेनगोन बा गाबोन गेलेहोजेनगोन। मोनसेया बाक्सा जिल्लानि मुसलपुर हायार सेकेन्डारि फोथाराव आरो नैबे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार आन्सलिकनि सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थामथिम खालामगासिनो दं। आरो अलरेडि बियो 100% जानानै दंसै, खालि गाबोन बेवहाय गेलेगोन। थांखिया जाहैबाय मा, जोंनि उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफ्रा जाहाथे गाज्रि लामाजों आगान सुरा, समाजनि गाज्रि थासारियाव थाया, गेलेनायजों जाहाथे गाव गावनि जिउखौ मोजां सोरां लांनो हायो। गेलेनाया दिनैनि तारिखआव मोनसे गावखौ गावनि जिउ दाफुंनायाव राहा लानो हायो। दा बेनिखायनो बे थांखिजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो गेलेनाय बादायनायखौ होजेनबोबाय आरो बेखौ होलांबाय थागोन। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय मा, जोङो गामि गफा जाहाथे बड'फानि जि साननाय आरो सान्थौ एबा सानस्रि, बेखौ जोङो गामिनि रायजो राजाफोरनो फोसावनायजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि मोनथिहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लालांबाय थागोन। बेबो मोनसे थांखि, खारन गामि सिं सिं मोजां मोजां टेलेन्ट गोनां गथ'फोर थायो। दा बे गथ'फोरखौनो जाहाथे जोङो नैबे प्लेटफर्मनि दारै जों जाहाथे जोंनि बे जायफ्रानोखि गेलेनो रोंगौथि गोनां सेंग्रा सिख्लाफोर, बेसोरखौ जों जाहाथे लाइमोनफोर, बिसोरखौ जों जाहाथे बेयाव स्कप होनायनि थांखियानो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोरनि सिंनि जि थामथि जोलुर बादायलायनाय, बियो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे नदुवार दख'रा एबसुनि सिङाव थानाय सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव बिजन हिसाबै खुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थि खालामदों। बिनिनो जि जोंनि साखाफारा, जों फिल्डनि माखासे खामानिफोरखौ फ्राय मावनाया जोंहा 90% जोब्बाय होनना बुंनांगोन। दा बेयाव जोङो आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बे ओनसोलनि आरो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जि माहारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे गामि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनखौ जिहेथु जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जि थाखुमानाय गथ'फोरनियाव थाखुमानाय जि मोनसे स्किल बल जोनाय, बर'फ्रा जिथु बल जोनो मोजां मोनो, बे मोनसे हाबाफारिखौ नैबेबायदि मोनसे जायगायाव लानायाव जोंहा गोजोननाय दङ। बेनिखायनो आङो बे नदुवार हालामनि गासै रायजो राजाफोरखौ जेन गाबोननि 13 अक्ट'बर जोंहा 1:30 बाजिनिफ्राय जोंनि हाबाफारिया जागोन। दा बिनिखायनो आङो खाथि खालानि रायजो राजा आरो माखासे लाइमोनफोरखौ जेन बयबो लैहोर लैहोर फैनानै गाबोननि जि जोलुर बादायलायनाय जि सानथामनि हाबाफारि, बे सानथामनि हाबाफारियावबो सानफ्रोमबो फैनानै जेन रायजो राजाया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि जाय गेलेगिरिफोर बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय जाबाय।